आं मिजिं बर' नोंथांमोना नायगासिनो मिजिं बर' चेनेल लोगोफोर नोंथांमोनाव इउटुब चेनेल दङ गैया गैयाबा दानो मोजाङानो बहुत मोजां लोगोफोर नोंसोरथ' दा इउटुब चेनेल खुलिनो सानो मानसिफ्रा नाथाय सानो 4000 आवार 4 घन्टा वाच टाइम बोरै माबानो जों हाया बेखौ 1000 साबस्क्राइबार बोरै खालामनो जों हाया बेखौ बिनि थाखायनो नोंथांमोना पावसायना थायो नोंथांमोना सानसे साननैयावनो नोंथांमोना गोसोबा 4000 वाच टाइमखौबो क्लियार आरो 1000 1000 साबस्क्राइबाराबो क्लियार खालामगोन मानि मिथिखो प्रमोशनखौनो खालामनो फैदों नोंनि फंबाय टेनसन दाला भिडिअखौ जोबजासे नाय आरो नायाबा थां टाइम गैयाबा दा नाय आरो जुदि जाय थगायनो सानो ना भिडिअखौ नायखाना थांखा आरो जुदि जाय थगायनो सानो जोबजासे नाय पुरा सियर आं बुंखायो थारमाने आं जेरै बुंगोन बेफोर जुदि नोंथांमोना मानिनानै जुदि बाथ्राखौ मावो खामानिखौ मावो 100% आं बुङो चेनेला पुरा नोंनिया जाखागोन वाच टाइम क्लियार आरो जुदि जायाबा ना आं जेरै बुंदों एरै जुदि नोंथांमोना मावनानैबो जुदि जायाबा आंनि चेनेलखौ आनसाबस्क्राइब खालाम आं बुंनाय बायदि मावनानै जुदि नोंथांमोननि भिडिअ एसेबो जुदि चेनेलाव एसेबो फाराग फैयाबा आंनि चेनेलखौ आनसाबस्क्राइब खालाम नोंथांमोननि गोसो मा खालाम ओरैबाबो नोंथांमोननि गोसोखा मा खालाम नोंथांमोननि आखायावसो नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामबासो आं देरनो हागोन नों होमबा बिनिखायनो नोंथांमोना जोबजासे नाय भिडिअखौ बिनि थाखाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नाय थारमाने दिनै ओरैबायदि ब्रह्मास्त्र लाना फैदों आं खेबसे जुदि चेनेलाव हेंगारनायो पुरा रकेट रखम थांखाबाय आरो बिन्दास टेनसन दाला जोबजासे नाय बाय लेट्स स्टार्ट फाइल आं नोंथांमोना नोंथांमोननि मबाइलनि प्ले स्टोरखौ अन खालामना बेयाव सार्च खालाम भिडिअ भिटप आरो नोंथांमोना जुदि सार्च खालामना नागिरना मोनाखैबा डिस्क्रिप्शनाव लिंक दङ बेयाव थांना डाउनलड खालामना ला दा आं डाउनलड खालामना नोंथांमोना डाउनलड खालामना ला आं अपेन थुबानो जागोन नाथाय आं बिनि सिगां फंनैसो बाथ्रा खिन्थानि डेभेलपार कन्टेक्ट नायनो हागोन नोंथांमोना इयारनो 4.6 रेटिं इनिफ्राय 500K 5 लाख जन डाउनलड खालामनाय नखर बेसे पुरा दिल जीत लेते मतलब मा तारमाने बहुत मोजां माने नखर बयबो रेटिं होजोबखानाय पुरा बुरजा A1 रेटिं रावनावबो गैया अपेन खालामसै आं ओमफ्राय मोनसे गोसोआव लाखि मालाबाबो जि चेनेल जिमेलजों इउटुब चेनेल दङ बिजों मालाबाबो लगइन खालामना मानो हेकिं टेकिंनि एसे गिनांगौ थायो बेखायनो फेक एकाउन्ट जिमेलजों लगइन खालाम आं अलरेडि लगइन खालामनाय दङ स' यापर देखो आंना मिजिं बर' जाबाय बेनिफ्राय बेयाव दा मादि भिउस बारायगोन मादि साबस्क्राइब बारायगोन मादि डिसलाइक बारायगोन मादि कमेन्ट बारायगोन मादि भिउस बारायगोन बेखौ सब खालामनो हागोन बेयाव नोङो ये प्लास सिनाव थुनांगोन प्लास सिनाव थुनाय बेयाव ओंखारगोन भिउस बे भिडिअ नायबा जों फैसा मोनो VIP कइन्सजोंसो जोङो थारमाने माबानो हागोन आरो ना बेयाव मा होनो प्रमोट खालामनो हागोन प्रमोसन खालामनो हागोन दायो भिडिअ देखायबाय 30 सेकेन्डसो भिडिअ देखाना नायनांगौ दा नायथ'वा जों बारदाय गोलाव जागोन आरो ना ओरैनो जास्ट देखायबायल' आङो ना ओमफ्राय दायो लाइक खालामबाबो नों फैसा मोनगोन VIP कइन मोनगोन साबस्क्राइब खालामबाबो VIP कइन नायबाबो VIP कइन कमेन्ट खालामबाबो VIP कइन ओमफ्राय बेनो बे आरोना ओमफ्राय नों दा प्लास सिनाव थुनांगोन आरो ना आं दा लाइक खालामबाय बेयाव कइन मोनगोन आं नायबाय थानो नोंथांमोननि प्रुफ लाइभ प्रुफ देखो मोनबाय दानिया जोङो थांगोन मारै भिउस बारायनांगौ प्लासाव थुबाय न'खौ प्लासाव थुनाय लोगो लोगोनो नै भिउस ये सिलेक्ट खालामना ला भिउस साबस्क्राइब लाइक डिसलाइक कमेन्ट ओमफ्राय ये जि भिडिअखौ नोंथांमोना भिउस नांगौ साबस्क्राइब नांगौ कमेन्ट नांगौ बेयाव नोंथांमोना बे भिडिअनि लिंकखौ कपि खालामना लाना पास खालामनो हागोन आं अलरेडि पास खालामखाबाय माने प्रुफ देखायखाय मानोना आंनो दा बर्थमान जेबो भिडिअ बनायनो गैथ'वा बेखायनो आरोना बिनिखायनो आरो बुहुदानो सानदों बियोथ' इउटुब दा माबानाय नङा हमगोन मनेटाइजेसन जागोन मानोना बेयाव जेबो फेक गैया बेयाव नायनानैसो भिउस बारायगोन नङा होमबा रावबो फेक गैया माबा गैया या नोंथांमोना 1000 $1000 होनानै बेयाव VIP मेम्बारबो जानो हायो VIP मेम्बार होमबाना नोंथांमोना बेयाव जिखिनि VIP कइन मोनगोन बेखौ फैसा हिसाबै दिहुननोबो हागोन आरो आसा खालामो भिडिअखौ मोजां मोनदों नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालाम आरो